नैबे साइडथिं मुनाबो ओंखारो एसे मुनाबानो आरो इथिं सान मोनफैबाय गाइस बिसोर तो गाइस नोंथांमोना दिनै नायलांबाय थादो भिउफोरखौ जोङोथ' मट' ब्लगिं खालामबोनानै नोंथांमोना भिउफोरखौ बारा मोजाङै देखायबोनो हायाखै स' जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय था गाइस आरो नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामना हो गाइस मा जाखो दिनै जोङो गाइस दिराङाव थायगोन दिराङाव ओ माय गड जोङो दाख्लै गोजांनाय जोङो बेफोरबायदि भिडिअ खालामनो हायाखै नै इयाव एनएस आरो माबा खिन्थु एनएसनि हेन्ड गार्डआ बायलांदो बाइकफोरा माबा माबि डेमेज जानो हानाय नोंथांमोननो उनाव फोरमायगोन जुदि बिदि गारि दोंलाङोबा माबादि डेमेज जायो गारिफोरा स' मोजाङैनो खादो खानायाथ' मा टाइमाव मोनहैगोन जोंबो मिथिया बर'बा जुदि लामाखौ ब्लक खालामोबा जोङो थाबनो सहैनाय नङा नैबे साइडथिं मुनाबो ओंखारो एसे मुनाबानो आरो इथिं सान जोङो जोंनि आसामावबा मोना मोना खोमसिबासो जोङो अखाफोरखौ नुनो मोनो इयाव जुदि फैयोबाथाय एसे मोनाहाङावनो अखाफोरखौ नुनो मोनगोन बेनि उनाव सानआ नैथिं हाबांगासिनो दोमैलुनो आरो गाइस नोंथांमोननो फोरमायनोसो बावगारदो जोंनि बे बाइक गंथाम लाबोनायाव टटेल गारिया लादो 4500 स' नायलांबाय था आरो भिउनि मजाखौ लालांबाय थादो बरफआनो बरफ बिसाल जों फैखालि बाराद्राय बरफ दंमोन गाइस दिनै नाय मोनाबाबो बरफआनो बारा गैया सेला पास बाइकआ नै मा डेमेज थांखो पात्तायानो गैया चाइनिज ए ग्लासाव बरफ खालायना दोङो नोंना नुना नुवाखै नों बरफ दंखा Oh my god, light and light टाउनाव दिरां टाउन मोनफैबाय गाइस नायनि बाइकआ मा रखम जाना दङ नोंसिना आंनासो सेस नोंसो मजा टावांनि मजा नाम्बार प्लेट गलायनाय टावां राइड बिआइ जोंना नैबेनो बेस्ट नामाय बेस्ट कालदेन हटेलाव मोनफैलायबाय जालायनोसै दिनै अमा बेदर मार गोबावनि उनाव अमा बेदर नै मोनसेखौ जागोन नोंगो बियालाय नोंसो सनमिया बोरमा जालायदोंमोन ओंखामखौ जाना लानोसै hour later. सबसे पहले आप सब यहाँ आए हैं, हमें काफी खुशी हुआ कि आपने हमारे छोटे से होम स्टे गार्डन होम स्टे को चॉइस किया है और हमारा तरफ से हम बेस्ट हॉस्पिटलिटी देने की कोशिश किया है। शायद आप लोगों को फील हुआ नहीं हुआ, लेकिन आपका रिस्पॉन्स अच्छा है और हमारे परिवार को काफी खुशी मिला है और आपको शायद अच्छा ही लगा होगा, इसलिए आप तवांग जाने के बाद फिर दोबारा हमारे होम स्टे में आया है और आपको ऐसा लगा कि जैसे अपने घर में है
ये बात सुनकर मैं और हमारे परिवार को काफी खुशी लगा है और आप खुशी लगा है इसलिए आप लोग एक दिन यहाँ आराम से रेस्ट भी किए हैं और अभी कल जाने के प्रोग्राम है और मैं आप लोगों को दुआ करता हूँ कि आप अच्छी तरह जाइए और अपने घर सब कुछ अच्छी तरह पहुँच जाइए और मैं ज़्यादातर क्या कहूँ मैं बस थैंक यू जोंना नैबे लास्ट डे इसे रायलायबाय जोङो स' नायलांबाय था नोंथांमोना दा जोंना दादिया मेथाइ मोनसे खननायदो मैं ये गाना हमारे लड़कों के यहाँ आने की खुशी में गा रहा हूँ शायद आपको पसंद आए ना आए वो है आज से पहले आज से ज्यादा आज से पहले आँखों में बसी हो पर दूर होते दिल के करीब हो ये मुझको है यकीन ओ सनम तेरे प्यार की कसम दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै गाइस थेंक इउ स' माच गासैनिसिमबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालां मोजां मोनदोंब्ला लाइक शेयर एंड सब्सक्राइब आरो जेक नार्जारि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनो दाबाव जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय